Hello guys, welcome to my YouTube channel SK Vlog. जों दिनै मोनसे जायगायाव थांनायदो मा जायगायाव बेखौ खोन्थागोन मानि थाखाय थांगोन बेखौ खोन्थालांगोन भिडिअ खोन्थालांबाय था फ्रेन्ड्सफोर। So guys, जों दा मोनफैनानै दा बिराद मानसिनि लाइन पार्टि जुना दङ माब्रै हाबगोनसो जालायलांबाय बिराद गोलाव हौवासाफोरनि हिन्जावसाफोरनि गाबगासिनो दङ नै थिखि आरो सिखाव खालामगासिनो दङ माने सोनो हाखैमोन आरो ना इथिं डकुमेन्टस लांनो हाखैमोन लांगासिनो दङ मिटिं आरो लामा मिटिंबो फैनो हायो ओमफ्राय नै मानसिफोरानो बिराद बुरजा दङ गासै मानसिफोरानो फैदो आरो ना इयाव बैसागु फैदो ओमफ्राय हारसा ओमफ्राय बर' नेपाली फैदो बिराद फैदो आरोना आरो बेयाव बिस्थिबार हाथायबो जायो आरोना बिनि खाथियावनो जों दा जि जायगायाव फैदो लेबार इउनिटआ बे इउनिटनि फर्म होनो फैदो आरोना फर्म होनो फैनायाव ओमफ्राय इयाव बिराद मानसि फैदो ओमफ्राय मानसि फैनानै इयाव हाथायबो जायो हाथाय खाथियावनो जादों बेयो बिराद मानसि नै इथिं लाइन पार्टि जोब्बाय आरो नैयावबो जादों नैयाव फर्म लादो आरोना गावनि डकुमेन्टसफोरखौ लाजोबदो होफैनायफोरखौ बासिनानै लानानै इथिंनो हाबो आरो बेयाव लाइन पार्टि लायनांगोन लाइन माब्रै पार्टियो ओरैजाय आरो लामा दङ लामाया लाइक मोननैथारसिम माने मानसिफ्रा बिराद नैफोराव फर्म लादो डकुमेन्टसफोरखौ गावसोर होनायफोरखौ लाफिनदो आरो हैदो सोरबा बानायनो हागोन आरो ना बिराद मानसि बानायदो बिराद लेबार इउनिट दङ नै मानसिफोर नोंसोरबो बानायनो हागोन सोरबा बानायाखैबा आरो नै थिंजाय लामा आरो ना बेफोराव हाथाय जायो नालाय लामायावनो हाथाय जायो ओरैजाय दंबावो आरो ना इथिंजाय हाथाय लामा हाथाय जायो नालाय बेखौ बुङो ओमफ्राय नै जों दा इथिं फैदो आरो ना लामाया बारा